माखासे मानसिफोर बे उन्दै बैसोआनो जा गेदेर बैसोआनो जा माखासे मानसिफोरा माने बांसिनानो आजिखालि बेमार आजार जानायखौ जों नुनो मोनो जेरै डायबेटिस जाहैबाय मेन्टेल हेल्थ जाहैबाय ओबेसिटी एबा मेजेम बारा जानाय वेट बारा जानाय बिनि उनाव भिटामिन खम जानाय हार्ट एटेक बांसिन जों जानायखौ नुनो मोनदों आरो केन्सार आरो बायदि बायदि नाथाय खोनानो मोननाय बायदिब्ला आबै आबौमोना खोन्थानाय बाथ्रा बायदिब्ला आगोलो बेफोरबायदि बेराम जानाया जोबोरैनो खममोन बा गोबां बिबाङाव जायामोन बेफोरबायदि खोनानो मोनबोदों आरो बाथ्रायाव बाथ्रा मोनसे बाथ्राखौ साननानै नाय बेफोरबायदि जायोब्ला माखासे बेमार आजार जानानै थानाय न'खरनि थासारिखौ नोंथाङा साननानै नाय माबायदि जानो हागौ सासे न'खराव जुदि सासे बेराम जायोब्ला बेसेबां माने गासिबो फेमिलि मेम्बार्सफोरा बेसेबां टेनसनाव थायो बेसेबां प्रब्लेम जायो मोनसे बाथ्रायाथ' क्लियार जाखाबाय जे आबैमोननि दिनाव आगोलो माने बेफोरबायदि बेमार जानाया बेसेबांबा खममोन बिबाङा बेसेबांबा खममोन नाथाय दा जोंनि समाव दासान्दि माने बेफोरबायदि बेमारा जेरै डायबेटिसआनो जा बेफोरबायदि बेरामा मानो एसेबां माने बांलांखो आरो बेफोरबायदि बेरामा दा बांलांनायनि जाहोना मा बेफोरबायदि बेराम बांलांनायनि मेन जाहोनानो जाहैबाय पेकेज्ड फुड इन्डास्ट्रि बेफोरखौ जाग्रा बेसादफोरखौ माने पेकेट खालामनानै फाननाय जाय बेसादफोरखौ जोङो सानफ्रोमबोनि जानाय लोंनायाव बाहायो मोनसे सिम्पल एग्जाम्पल लानोसै माखासे मानसिफोरा नोंनो जा आंनो जा माखासे मानसिफोरानो जों ओरैबायसा हुदा जालांबाय माने न'आव न'नि संनाय ओंखाम ओंख्रिफोरखौ माने बारा एसे टेस्ट मोना बेनि थाखायनो जोङो बाहेराव माने थांनानै माखासे मानसिफोरानो स्पेसियेलि माने स्टुडेन्ट कलेजाव फरायनाय स्टुडेन्ट जा स्कुलाव फरायफुबाय थानाय स्टुडेन्टफोरानो जा माने बाहेराव थांनानै फास्ट फुड जानाय हुदाया माने बेसेबांबा जोंनि गेजेराव बांलांगासिनो दं जेरै चाउमिन जाहैबाय मम' जाहैबाय चिकेन पक'रा जाहैबाय आरो माखासे सप जाहैबाय समोसा जाहैबाय आरो माखासे माने जाग्रा मुवा बेसादफोर जायफोरा थारमाने फास्ट फुडाव गोलैयो बिसोरनि टेस्टआ बेसेबांबा मोजां टेस्टआथ' बेसेबांबा गोथाव बेसेबांबा टेस्टि नाथाय बियो जोंनि देहानि कारनै बा जोंनि देहानि थाखाय सावस्रिनि थाखाय हेल्दि नामा बेसेबां माने इयो एक्सेप्टेबल आरो माखासे स्टुडेन्टफोरखौ जों नुनो मोनो कलेजनि स्टुडेन्टआनो जा हमना ला स्कुलनि स्टुडेन्टफोरानो जा माखासे स्टुडेन्टफोरा बेफोरबायदि चाउमिन मम'स फास्ट फुडफोरखौ जानानै माने न'आव ओंखाम जाफैयै बा ओंखाम उखैनाय गैयि होननानै बुंनायखौ जोङो माखासे स्टुडेन्टफोरखौनो दिनैसिम खोनानो मोनो स्टुडेन्टल' नङा माखासे मानसिफोराबो बिदिनो बाहेरायाव जाना फैनानै माने फास्ट फुड जाना फैनानै न'आव माने ओंखाम उखैया बेफोरबायदि आरो चाउमिन मम'सल' नङा बेजों लोगोसेनो माखासे आनहेल्दि जायफ्रा माने देहानि कारनै देहानि थाखाय बेसेबांबा खहा गोनां बेफोरबायदि मुवा बेसाद जेरै आइसक्रिम जाहैबाय ओमफ्राय माखासे गथ'साफोरखौ जोङो नुनो मोनो स्पेसियेलि सिख्लासा गथ'फ्रा माने चकलेट जानानै बेसेबांबा मोजां मोनो आरो बेजों लोगोसेनो बेसेबांबा गिथावनाया जाहैबाय मा कोल्ड ड्रिंक कोल्ड ड्रिंकखौ नोंथांमोना मिथिखायो कोल्ड ड्रिंक बारा लोंबा मा जायो नोंथांमोना इन्टेलिजेन्टखा चाउमिन मम'सफोर जानायखौथ' आनहेल्दि होननानै बुंबाय नाथाय खहा जायो माबोरै चाउमिना जाहैबाय नुडोल्सजों बानायनाय मम'आ जाहैबाय मैदाजों बानायनाय नुडोल्सआबो मैदाजोंनो बानायनाय आरो मैदाया जाहैबाय मा जुजाइ बायदि थारमाने गमनिफ्राय सालिख'नाय बेसाद जाय मैदा एबा जुजाइखौ बांद्राय जानायनि जाहोनाव माने कार्डिअभास्कुलार डिजिज जेरै मा होननानै बुङो हार्ट एटेक बायदि माने बेसेबांबा गिथावना बेरामफोरा थारमाने बेखौ बांद्राय जानायनिफ्राय माने जोनोम मोनो जाहैबाय आरो चाउमिन मम'स जानाय नंला बेजों लोगोसेनो चाउमिन मम'जों नोंथाङा माब्लाबा सस जाफेरदों जानांगौबा टमेट' सस जाहैबाय आरो माखासे रोखोमनि गुबुन ससफोर थायो दा बेफोरबायदि ससफोराबो माने बेफोरबायदिनो सालिनानै दिहुननाय जायो बा मेसिनाव सालिनायखौनो बुंबाय आरो मोनसे टमेट' ना मोनसे बेंगनखौ नोङो बेसेबां दिनालागै माने दोननो हागोन सेवा जासे थारमानिख्रुइ बांसिन सानबा सप्तासेनि उनाव बेयो सेवनानै माने बेक्टेरिया माबा माबि एम्फौ एनलाफोरा जानानै बेखौ खदं खालामो नाथाय नों साननानै नाय मोनसे ससनि बथलाव बै सेम बेसादानो मानो सप्तासेयाव नस्थ' जालाङा बा गाज्रि जालाङा बा 10 दिनाव मानो गाज्रि जालाङा बेखौ माब्लाबा गोसो होफेरदों नामा बेफोरबायदि ससखौ माने गोबां समनि थाखाय लाखिनो थाखाय मोनसे वान टाइप अफ गेसखौ थारमाने इउज खालामनाय जायो बाहायनाय जायो दा बै मोनसे गेस एबा केमिकेलनि मुङानो जाहैबाय मा होननानै बुङो सडियाम बेन्जनेट बेनि अनगायैबो मोनसे बाहायबावनाय जायो बेयो जाहैबाय सडियाम मेटाबाय'सालफेट होननानै बुंनाय जायो
जाय बायदि गेसखौ ओरैबायदि गिथावना गेस नायो बेखौ बांद्राय बिबाङाव बाहायनाय जायोबा बाहायनायाथ' बाहायखागासिनो दङ जोङो ससफोर जानानै बांद्राय बिबाङाव जोङो ससफोरखौ चाउमिनफोर मम'सफोर जाबाथाय जोङो बेफोरबायदि मुवा बेसादफोर थारमाने ससखौथ' नांखाथारगौ नङाबा टेस्टआनो फैया दा मा जागोन बांद्राय बिबाङाव बेफोरबायदि थारमाने केमिकेलखौ बाहायोब्ला ब्रिदिं प्रब्लेम हां लानायाव थारमाने प्रब्लेम जानो हागौ लासैनो सानसेनो नङा बियो थारमाने गोबाव समजोंसो लासै लासैसो बेमारफोरा थारमाने नुजायो जाहैबाय ब्रिदिं प्रब्लेमजों लोगोसेनो लां केन्सार ना लांसनि थारमाने केन्सारबो जालांनो हायो बेसेबांबा गिथावना बेनिखायनो सानै हयै थारमाने ससफोरखौ सानै हयै जानाया मोजां आरो मैदानिफ्राय बानायनाय जायखिजाया बुस्थुखौ थारमाने गोबां बिबाङाव लायैआनो मोजां जेरै बिस्कुटफोरबो जाहैबाय बेकारिनि बिस्कुटफोर जाहैबाय बेफोरबायदि बिस्कुटफोरखौ माने नोङो थाबैनो सेवनायबो नुनाय नङा माने बेसेबां मोजाङै थानाय नुगोन खिन्थु नेचारेल जों न'फोराव बानायनाय फिथाफोर बा केकफोरानो जा ना फिथा माने केकआनो जेरेखम बेफोरबायदि मुवा बेसादफोरा न'आव बानायनाय मुवा बेसादफोरा थाबैनो सेवलाङो मानो होनब्ला बेयाव केमिकेल थाया जेबो केमिकेल थारमाने मिलायनाय थाया बेनिखायनो माने बेक्टेरियाफोराबो थाबैनो बेयाव थारमाने जाफैयो जाहैबाय सेवबाथाय आरो बेफोरबायदिनो खायसे मुवा बेसादफोरा ओरैबायदि एडिक्टिभ माने नों इखौ हुदा खालामनानै लानाय बायदि जायो माने खेबसे जाखांबाथाय नोङो जाबाय थानो लुगैयो बेखौ माने गारनो हाया जेरै माखासे सिनिजों बानायजानाय मुवा बेसादफोरानो थिग बेबायदिनो माने खेबसे जानानै बा खेबसे लोंदोब्ला माखासे कल्ड ड्रिंक्सफोराबो बिदिनो खेबसे लोंदोब्ला खेबसे जादोब्ला नोङो जिबनाव बेखौ गारनो हाला जेसेबांनो जायो एसेबांनो माने टेस्ट मोनबाय थागोन टेस्टि मोनबाय थागोन जेसेबांनो जायो माने ब्रेना मा होनना बुङो मोनसे डपामिन होननाय केमिकेल प्रडिउस खालामो दा बेखौ खेबसे जाबाथाय माने जाबाय थानो लुगैयो जाहैबाय माखासे मानसिफोरखौनो नुयो मा साहा नङाबा फुङाव माने फ्रेस मोना ओरैनो होननायखौ खोनानो मोनो दा माखासे कम्पानिसफोराबो माने बेफोरबायदि चक्लेट बानायग्रा गोदै मिथाइ बानायग्रा बिस्किट बानायग्रा कम्पानिफोरावबो ओरैबायदि माने एनालिस्ट दं थारमाने मानसि दङ जेरै हमना ला मानसिनो मा बेसादखौ मा मुवाखौ फानबाथाय माने बांसिन प्रफिट खालामनो हागोन बा एडिक्टिभ माने गारनो हायै खालामनो हागोन बेफोरबायदिखौ माने बिसोरो मिथिखायो जाहैबाय दा सिनियानो जाहैबाय मोनसे ओरैबायदि बेसाद जायखौ माने बांद्राय थारमाने लानायनि हुदा जालांबाथाय थारमाने बेखौ गारनो हायि बे मोनसे बेफोरबायदि बेसाद जाय माने बेसेबांबा एडिक्टिभ बेसाद आरो कम्पानिसफोराथ' गावनि प्रफिटनि थाखाय बेफोरबायदि खामानिखौ मावखानोखा मानो होनोबा बिसोरनि मेन मटिभआनो जाहैबाय मेन थांखियानो जाहैबाय मा प्रफिट खामायनांगौ पाब्लिकनिफ्राय फैसा खामायनांगौ दा बेफोरबायदि एडिक्टिभ बेसादफोरनि बागै माखासेयानो मिथिया आरो माखासेया सांग्रांथि होग्रा मानसिबो गैया दा मोनसे एग्जाम्पल हिसाबै लायोब्ला सासे स्कुलाव थांबाय थानाय गथ'साया मा मिथिगौ जे गावनि देहायाव बेसेबां संख्रि नांगौ बेसेबां बिबांनि माने सिनि नांगौ बेसेबां बिबांनि भिटामिन्सफोर नांगौ बिसोरनो गथ'फोरनो टेस्ट नांगौ सालाया जुथि मोननांगौ टेस्टि जानांगौ होमबानो बिसोरनि थाखाय बेसेबांबा मोजां दा कम्पानिसफोरा ओरैबायदि चालाक ओरैबायदि सियान ओरैबायदि सैतान माने ओरैबायदि टेस्टखौ मिथिनानैनो माने बेबायदि बानायखायो जाय टेस्टखौ खेबसे जादोबानो माने गारनो हायि बेफोरबायदि खालामो आरो नोंथाङाथ' मिथिखायो गथ'साफोरा अख्रा खालामदोबा जिद खालामदोबा नों माबा मोनसे बेसादखौ होआबालासिनो नोङो माब्लाबाबो थानो हाया सासे गथ'साया जुदि माबा मोनसे मुवा बेसादखौ बिनानै मोनाबा नों निजिनो माबोरै मोनगोन बा निजिनो थानो हानाय नङा बेनिखायनो मा होननानै बुंदों टारगेट खालामगोन गथ'साफोरनि टेस्ट आरो बिसोरो बेनिफ्रायनो प्रफिट खालामनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दं बै सासे गथ'आनो जुदि जानाय लोंनायनि गेजेरजों माने बेफोरबायदि एडिक्टिभ जालांनानै माबा मोनसे जायोब्ला बिनि देहानि फिउचारा मा जागोन माने देहाया माबायदि जाहैगोन इयुनाव बेफोरबायदि जुदि केमिकेलफोरखौनो सानफ्रोमबो जाबाय थायोबा जेरै माखासे एडभार्टाइजमेन्ट होयो बर्नभिटा पिअ ना बर्नभिटा जायखौ थारमाने गोजौ जानायनि थाखाय गोजौ जागोन होननानै थारमाने लोंनाय हरलिक्सआ जाहैबाय ब्रेननि थाखाय ओरै एडभार्टाइज खालामो ना नाथाय दिनैसिम मोनसेबो बेफोरबायदि रिपर्ट दिनैसिम जों नुनो मोना जे बर्नभिटा लोंनानै बा मा होननानै बुङो कमप्लेन लोंनानै माखासे गथ'आनो गोजौ जालांदो ना हरलिक्स जानानै जे हरलिक्स लोंनानै हमना ला सोरबाफोर गथ'आ हरलिक्स जानानै बेसेबांबा ब्रेनि जादों बेसेबांबा माने ब्रेना एकदम शार्प जादों फरायनायाव बेसेबांबा माने एक्सपार्ट जादों बेफोरबायदि थारमाने केसखौ दिनैसिम जोङो नुनोनो मोनफेराखै आरो दिनैसिम स्कुलफ्रावबो गथ'साफोरनो बेफोरबायदिखौ थारमाने जोंबो मोनबोआखै दिनैसिम गैयानो बिदि साबजेक्टआनो गैया जे माबायदि मुवा बेसादखौ जानांगौ बा माबायदि मुवा बेसादखौ जानाङा बेफोरनि बागै रावबो खोथाग्राबो गैया
हमना ला दिनैसिम स्कुलनि माबायावबो साबजेक्टबो गैया मोनसे आंनि साननायाव बेफोरबायदि जानाय लोंनायनि माबाखौ बेफोरबायदि माबाफोरखौबो एसे जुदि माने सिलेबासफोराव सोना होयोब्ला बेसेबां मोजां जागोन आरोना दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथाङा जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम लोगोफोरनि गेजेराव शेयार खालाम जाहाथे गासैबो सांग्रां जानो हायो